चलो बाबा चिनी जत मिडिया हामबाय जों दिनै चिनी रतनपुर एडिसि भिलेज कमिटिनि बिसं खबजाक चिनी गगनचु पाराव जों फाइ सफायजाक जों अर नुक फाइया जों जे चिनी रतनपुर भिलेज कमिटिनि चिनी बरंगना चेयरमैन बरंगना प्रनम देबरमानि अ हामसाय नायकलमान बिसदै जों चिनी बहु खरकसाना जों खुसमाखा ते चिनी अर लिडार्स दङ चिनी बिन्दु सं चिनी किसान सं चिनी जत टिडब्ल्यू मादों सं दङ खरसा बुंना लिया आंगाय लक थानाय जों साइमाखा जे चिनी बहु खरकसा बबिनि नंगुसु जे आङो बिनि बसाला बे बखरनि दंजाव बिनि नग्रक बायनि जों खानाका आउन बागै जों चिनी बुबाग्रा माय गना बुबाग्रा नायकल फांबाय बिनि चाइतमन बिसिंति बिनि हामजामन बिसिंति जों चिनी महाराज बिरबिरखौ आसेमान सालरगै जों बन तिनि 3 दिनान फाइलेकिया और 3 दिनानि जों अमन गासिजों नाहारबुं चिनी बुकुंनो जों जाहाथे वाति पामति सिया खलै बतमन थुं तांगे बिनि डकुमेन्ट्स बक्रै बिनि रेशन कार्ड बक्रैनि तखा ब जों गवर्नमेंट हते बन फेसिलिटीज ना बो जों बन दाते तिरनानि काइसे पसिबल या फेबो बोतिनि वाति पामति सीमा तंहनि खनावै चिनी जत लिडर्स संनि चिनी मेंबर्स सं चिनी और आमजानि जत लिडर्स संनि चिनी चाइतमन बिसिंति जों बन खुसमांखा जाते ब और अमहाके बिरमान खलै तंगो आउन बागै जों जत पालफाइ सफायजा जों चिनी महाराज बिरबिक्रम आसेमान सालो जों बन काइसे चिकनसा गिफ्ट चिनी महाराज हामजांमान मारे जों बन कलांगन फाइ सफायजा हामबाय तिनी कि महाराजनि बार्डेनि उपलक्षे तिनी अर जागा सिमदा ते कुन जागो अमते हैया खै जागानि बादेबो जों गोबां माजा जों थाङै दङ अमन गारिबो जों बा सरि हेमेन अरगबो थाङै जों रां सुबाय दङ बाक्सा बय पाइमिया बन जों बयरो पाइरै दङ अमाहाकेन जों तिनी बुबाग्रानि आसेमान छालो बिनि जे आशीर्वाद जत नुखु मानथुं हिनि जों जत लुकरबाय करंगै जों अमाहाकेन जों तिनी पाललै दं हामबाय पेपार खबजाक karena kargen pajong mo kere mede ini sama aja tapi dan dah ini kecil anak noran ini nah harus foto sih mau sambil mau kayak 나 잠깐 걸레 갈래 안 싸면에 나한테 같이 가져가 뭐 sabungan tinggi এটা কি দিখা যাতে বায়োনোলো কি Kenapa tong beli emang lama? Samar ni mo? Samar mo? Ini yang sini mana tadi yang Tahu tu kalau ambil. Jadi kumja tak sikit lagi. Dari sikit lagi. 감나는 Saya kamando. 스위스 요거는